Hey guys, hello India. दिनै आं नोंथांमोननि गेजेराव फिन फैफिनलायबाय। बे भिडिअ'आनो जाहैबाय ब्रयलार फार्माव आं दं। जोंनिनो मामा फिसिनाय दै लोगोफोर। नोंथांमोना भिडिअ'खौ जोबजासिम नायलांबाय था, अके? ब्रयलार फार्म, ब्रयलार लोगोफोर। नैबे ब्रयलारा लोगोफोर 25 दिन जाबाय आरोखि। 1 केजि गासैबो स्र' दै। नोंथांमोनाबो सोरबाफोर ब्रयलार फिसिनाया नुसननो हागौ। बेखायनो आं दिनै एसे देखायबाय गोसो गुदुं जाथों होननानै। नै नायदो एसे समायना ब्रयलारा। लोगोफोर बै गुफुर नुनाया दै दोनदों दै, ओमफ्राय बै गोजाया दाना लोगोफोर। बेवहाय गासै बेसेबां दं मिथिबायना? ब्रयलारा 1800 टटेल दै लोगोफोर दै। ओमफ्रायथ' आं बुंखाबाय 1 केजि। नै आदार जाखांनानै उदै बुंबाय जानो हागौ दे, ओमफ्राय उन्दुनानै दं। नै दै लोंदों लोगोफोर, दै लोंदों। मालाय उखैबानो गसंनानै दानाखौ जायो, दैखौ जायो। बिसोर खिन्थु बिराद अनलायो दै, खेबलाया दै। जोंनि लकेल दाउ बायदि। नाय एसे मोजां दै लोंदों, नै जादों। लोगोफोर आं एसेबां नलेज गैया ब्रयलार फिसिनायनि। जोंनि मामायासो फिसिदों, नलेज दङ जानो हागौ। जास्ट देखायबाय आरो बे समायना महरखौनो लोगोफोर नोंथांमोननो, नैबे ब्रयलारखौ। लोगोफोर आं गोबां नलेज बुंबाय थाला। नोंथांमोनाबो फिसियोबा गुबुननियाव नलेज लाना फिसिनो हागौ। दा आं नुनायाव आरो लोगोफोर नैबे 25 दिननि गेजेरावनो माने 1 केजिनि फैदों आरोखि उजाना दै लोगोफोर दै। ओमफ्राय एसेनोसै। दा आं नोंथांमोननि गेजेराव नैबे ब्रयलारखौ देखायनायनि गेजेरजोंनो आं आंनि इउटुब चेनेलनि सोमोन्दै एसे बुंनि लोगोफोर दे। आंनि इउटुब चेनेला मास मोनथाम बारबाय नामा। ओमफ्राय लोगोफोर आं नोंथांमोननि गेजेराव गोबां भिडिअ लाबोगासिनो दं आरोखि। ओमफ्राय आंथ' भ्लग्सबो बानायो, मालाबा हाबानि बेरायो गामि सिटि। गोदो आं बिराद बेरायबायलै गुबुन स्टेटआवबो लोगोफोर। नाथाय आं इउटुब चेनेल गैयामोन, दासो खुलिबाय नालाय। अब्लाबो आं सिक्किमनि मोनबासो जायगा होदों इउटुबाव लोगोफोर। ओमफ्राय गुवाहाटीनिबो होदों। नेक्स्टआव आं गुबुन स्टेटआवबो बेरायगोन, मोजां जायगा देखायगोन, भिउ देखायगोन दै लोगोफोर दै। बेखायनो दा आं होबाय थानाय भिडिअखौ नोंथांमोना सापर्ट खालामबाय था। आरो जायफोरा गोदान नोंथांमोना साबस्क्राइब खालामना दोन, बेल आइकनखौबो थुना दोन दै लोगोफोर दै। आं नेक्स्टआव बिराद मोजां सिरियासै नोंथांमोननि गेजेराव देखायगोन आरो गोसो गुदुं। माने जाय भिडिअखौ नायब्ला नोंथांमोननि गोसोआ जोबोद मोजां मोनो आरोखि। दा नैफोरखौनो साननैसो नायबाय थाथ' लोगोफोर, ना मा होनो लोगोफोर? अके ना? नै दाना जादों नै। बिसोरो उदै बुंबाय जानो हागौ आरो। उन्दुनानै दं नै लोगोफोर नै। बेयाव दाना, ओमफ्राय नैबे गुफुराव दै दङ, नैबे दाना दै नै जादों। अके लोगोफोर नोंथांमोनाबो फिसिनो हागोन ब्रयलारखौ। फिसिनोबा नोंथांमोना गुबुननियाव नलेज लादो। आं एसेबां नलेज रोङा दै लोगोफोर दै। जागोन ना लोगोफोर? गाज्रि मोननाङा आरो लोगोफोर दै। आं नैबे समायना ब्रयलारखौ नोंथांमोननो देखायबाय दिनै। आरो आं गोबां खोथा बुंबाय, गाज्रि मोननाङा लोगोफोर। भिडिअखौ आं लासै फोजोबनोसै। अके खुलुमबाय लोगोफोर, टाटा बाय बाय।